सोरनि बिहामजो सोरनि मा फिसाजो आं हमनो हायाखै आं जेनेबा सिनायाखै खिन्थु बिसोरो जोंनि माखासे समाजनि थाखाय बहुत माने मुगैथाव आरो बहुत लाजिनांथाव मोनसे भिडिअ आरो रिल्स बियो थारमाने गानखौ जाबादि बानायदोंमोन थारमाने बिथाङाबो बेबादि हिसाबै बानायाखैमोन नंगौ न डाउट। हेलौ फ्रेन्ड्स बरायबाय नोंथांमोनखौ डिबि ब्लग्स इउटिउब चेनेलावहाय दा आङो मोनसे आपडेट्स लानानै फैदों नोंथांमोननि गेजेरावहाय दा बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहाथ' नोंथांमोना मिन्थिखागौ नङा होमबा लोगोफोर ससियेल मिडियायावहाय जोंहा मानि सायावहाय दा भाइराल्स भिडिअफोराहाय ट्रेन्डिं जागासिनो दं दा आं बिनिनो आपडेट्स लाना फैदों आरोखि दा आं बारा गोबाव बखिबाय थाला लोगोफोर आङो डाइरेक्ट टपिकआवहाय कन्टेन्टआव मेन माबायावहाय थांनोसै सावरायनोसै जोङो दा जोंहा बे भाइराल्स शर्ट रिल्स बानायनानै मोसाग्राफोरनि सायावहाय जायफ्रा रिल्स बानायनानै मोसादों बिथांमोननि सायावहाय दा जोंहा बिथां बर'नि फावखुंगुर बिथां जन कार्जि बिथाङाहाय मा बिबुंथि खेंफोरथि होदों नोंथांमोना भिडिअखौ गिबियाव नायनानै लाग्रोदो आरोखि दा जोंहा बिनि सायावनो बिथाङा माखासे बाथ्रा बुंलांदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ ससेयाव स्किप खालामनानै नायोब्ला बुजिनाय नङा बेनिखायनो नोंथांमोना स्किप खालामजासे नायलांदो आरोखि भिडिअखौ आं दा ससे भिडिअखौहाय क्लिप खालामना होग्रोनि। बयखौबो सिगाङावनो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय थारमाने दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय थारमाने मोनसे भिडिअ लाबोनांदों दा थारमाने मेसेन्जाराव बहुत मानसियानो हरबाय थादोंमोन माने आदा बेखौ भिडिअ लाबो होननानै दाखालि आरो गोदान बोसोरनिबो ओरैबा ओरै लोगोफोरजों पिकनिक जानाय मानाय दसे बेस्थ' थानानै आं भिडिअ लाबोनाय जायाखै थारमाने जे माबाया मा होनोमोनलाय बेखौ दा जे मोनसे गोदान गान सोलिगासिनो जोंना नयन बिथांनि बे मडार्न जुगा थारमाने बेवहाय सोरनि बिहामजो सोरनि मा फिसाजो आं हमनो हायाखै आं जेनेबा सिनायाखै खिन्थु बिसोरो जोंनि माखासे समाजनि थाखाय बहुत माने मुगैथाव आरो बहुत लाजिनांथाव मोनसे भिडिअ आरो रिल्स बियो थारमाने गानखौ जाबादि बानायदोंमोन थारमाने बिथाङाबो बेबादि हिसाबै बानायाखैमोन नंगौ न डाउट दा ओमफ्राय जाय मानसिफ्रा बेखौ रिल्सजों लानानै जेबादि बिसोरो कनसेप्ट लानानै बिसोरो मोसादों रिल्स बानायदों द्याट्स रियेलि डिसगास्टिं माने बहुत लाजिथाव आरो बियो दा बेखायनो आङो मोनसे रिक्वेस्ट खालामनो नागिरदों जाय मानसिफ्रा बे नयननि गानजों बे मडार्न जुगखौ जिबादि कनसेप्ट लानानै मोसादों बिसोरो आं बिसोरखौ आं रिक्वेस्ट खालामगोन आरो आं नयन बिथांखौबो बुंगोन जे नोङो जुदि बे मडार्न जुगखौ लाबोबायबा नोङो मोनसे गान लाबो जाबाय बे जाहैबाय गाना जाहैबाय नोंखौ मोनाब्ला आङो देगारजों सुथारनानै थैगोन बे गानखौ लाबो नोङो गान बानायनानै लाबो ओमफ्राय बिसोरो बे गानजों बिसोरो प्रेक्टिकेलि खालामनो हागोन ना हाया नाय जुदि नोंसोरो मडार्न जुगखौ बेबादि मोसादोंबा बे देगारजों सुथारनानै थैगोन नोंखौ मोनाब्ला होननानै मोनसे गान लाबो बेखौबो प्रेक्टिकेलि खालामदों बिसोरो जोंबो नायनो थारमाने बेफोरबादि जाहा ताहा गानजोंल' रिल्स बानायनो हायो नामा बेफोरबादि गानजों रिल्स बानायनो हाया नामा जोंबो नायगोन प्रेक्टिकेलि हागोन ना हाया लाजिनो सोलोंदोब्रा रिल्स बानाय दा बानाय होनना बुङाखै बिहाव बिखुनजो गैया नामा न'आवलाय फिसाजोफोर फिसालाफोर देराखै नामा फिसाइफोर गैया नामा न'आव दे फिसाइफोरखौ दा बाद होबावो फिसा फिसौखौ बाद होबावदो बिहाव बिखुनजोफोर गैया गैया न'आवलाय लासिं सिंनो ओंखायनो आं नयन बिथांखौबो आं रिक्वेस्ट खालामगोन नोङो बे आं बुंनाय गानखौ नों लाबो बिसोर प्रेक्टिकेलि बेबायदि मोसानो हागोन ना हाया नायनि जोंबो नेनानै थागोन जोंबो ना मा बुङो रायजोफोर नोंसोर बुंहर थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय तुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मर्दान जुग लंथं मर्दान जुग लंथं मर्दान जुग लंथं मर्दान जुग आङै तुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मर्दान जुग लंथं मर्दान जुग लंथं मर्दान जुग लंथं मर्दान आङै तुङै गिदिं गिदा फैफिनबाय
Longtong juga fipinbai, Longtong juga fipinbai, Longtong mordanju, Longtong mordanju, Longtong mordanju, Longtong mordanju. मैहुर खालामनाय अन्थाइ देजाबलायनाय दा बेनोमोन आरोखि ना लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्साहाय दा बिथां बुंनायाहाय नंगौ सैथोआनो थारखौनो बुंदों बिथाङा दा बे मिउजिक भिडिअ एलबाम दिहुनग्राफोर बेयावथ' बै मोसाग्राफ्रा एलबाम भिडिअ बानायनायावथ' बेबायदि ड्रेसखौहाय बोखोनानैहाय मोसायाखैमोन नङा होमबा लोगोफोर दा जोंना माखासे रिल्स भिडिअ बानायग्राफ्रासो जोंना माखासे सुबुंफ्रा जायनाखि रिल्स बानायग्रा बिथांमोनासो बेबायदि खालामदों आरोखि नायथाव जायै बेबायदि बानायनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामना हगारदों आरोखि दा बे भिडिअ बानायग्राफोरनि सायावहाय बिथाङा मा बुंलांखो नोंथांमोना मिन्थिखाबाय नङा होमबा नोंथांमोना नुखाबाय दा जोंहा बै लंथं मडार्न जुगा फैलायबाय होननाय समखौहाय मानि थाखाय बानायदों नोंथांमोनहा नोंथांमोननि बेक्तिगत साननायजों बुंहरबानो जाबाय दा आंनि साननाय बेक्तिगत आंनि साननाया बेनो मानि थाखाय बानायदों बियो मा मिनिं फोरमायदों बे जाहैबाय लोगोफोर जोंनि बे दानि जाखांफुनाय गेरेमसा बर' हारिनि गेजेरावहाय जोंनि बर' हारिनि माखासे गोबां सुबुङानो गावनि हारिनि हारिमुनि कालचार ड्रेसखौहाय बावनानै गारनानै गुबुन हारिनि ड्रेसखौ गाननो हमबाय आरो गावनि राव हारिमु धोरोमखौ सिबिनो गारनानै गुबुन हारिनि धोरोमखौ लानो हमबाय बेखौसो बे भिडिअ मिउजिक संनि गेजेरजों फोरमायदों जाहाथे जोंनि बर' हारिनि जानाखि बर' माहारिनि बर' सुबुं बिथांमोना जाहाथे बे भिडिअखौ नायनानै गावनि आखल आखु नेमखान्थि आसारखान्थि सोदोमस्रिखौ मोजाङै दाफुंना लानो हायो सोलायो जाहाथे गुबुननि हारियाव बारस्लाया आरो गुबुननि गाननाय जोमनायफोरखौ इउस खालामा बाहाया गावनि हारिनि हारिमुनि गाननाय जोमनायखौ बाहायो गावनि राव हारिमुखौ सिबिलाङो बिनि थाखाय बे भिडिअखौ बै भिडिअ बानायग्रा जायफोरनाखि बेखौ बानायनाय जादों बे आंनि बेक्तिगत साननाय आरोखि दा नोंथांमोना मा फोरमायनो सानो नोंथांमोना मा बुजिदों बै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्टआवहाय कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय दा भिडिअआ गोलाव जायो लोगोफोर माखासे खोथाखौ बुंजोबनांगौबा दा आङो गोबां खोथा बुंनांगौबा भिडिअआ लावबाय थागोन बेनिखायनो आं बे एसेखिनियावनो भिडिअखौहाय फोजोबनो सानबाय लोगोफोर दा नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सआवहाय लिरहरनानै होबानो जाबाय आरोखि दा बेनोमोन लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन